दिनै बे रामफलबिल बियाबनि सिङाव थानाय आथियाबारि दालाइसा दुलाराय गुदि बाथौ आफादनि जे गोथार खेराइ फोरबो खुंनो आखायाव लादों, बे फोरबोआवनो आंखौ गाहाय दरखं बेखेवगिरि आलासि हिसाबै हांख्रायनाय मथे आङो फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लाफैबाय। खोब गोजोननाय मोनदों। बे आथियाबारि दखरा दुलाराय गुदि बाथौ आफादा बे बर'नि जारिमिनजों फैफानाय मोनसे धोरोमखौ लानानै गावसोरो दालाइसा आफादानो उदाङै मोनसे खेराइ फोरबो लानानै दिनै खुंनो थामथिम जादों। बे थामथिमजों लोगोसेनो आङो बिथांमोनखौ साबायखर जासिदों जे बिथांमोनहा अराय सम बे खेराइ फोरबोखौ गावसिनि हालामाव जे फोथांनानै लाखिबाय थायो, बिनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर जासिबाय। दा बे लोगोसे नोंथांनि जे मिडियाजों आं फोरमायनो लुबैदों, जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादा बे बर'जों फैफानाय बर'नि धोरोमखौ जोङो फेहेरनाय फुवारनायनि थाखाय खामानि मावबाय थादों, अराय सम मावलांबाय थागोन। बेजों लोगोसे जोङो जोंनि बाथौ सिबियारिफोरखौ रखना बेखना होनायनि थाखाय अराय सम खामानि मावनो आखायाव लाबाय थादों। बेजों लोगोसे जोंनि सारा डिस्ट्रिक्टआवनो जोङो दुलाराय गुदि बाथौ आफादखौ दाफुंनानै लाजोबनो हाबाय। आरो गुबुन रायजोआवबो, जेरै वेस्ट बेंगलाव 3 डिस्ट्रिक्ट दंहैसै, आरो नेपाल हादोरावबो जोंहा बिथांमोननि हादोरनि मोनसे आफाद दंहैसै। ओरै बांलादेश, ओरै नागालेण्ड, अरुणाचल बेफ्रावबो जोङो मोनसे दुलाराय गुदि बाथौ आफाद हिसाबै फसंनानै दोनहैबाय। दा बे जोंनि बुलि बाथौ खान्थिनि जे आफाद, बेखौ जोङो अराय सम फोथांनानै जोंनि बर' माहारियावनो बर'आनो बाथौ, बाथौआनो बर' मोनसे जों फोसावनायनि थांखि लानानै खामानि मावबाय थादों।